सल लोगोफोर जों सोरगोफुरियाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नै जों सानै आरो दंबावो माखासे थांबाय थाबानो जाबाय खै मानसि फैनोनो हाया ओरैबायदि दुला जाखायो हाद्रै नाय बड'लेण्ड सेन्टार नामा नै ओइ इयाव लाया बैथिंजों हाबखाबाय बोलो हो ओंखारनो होना रावखौबो नै सोरगोफुरिया बेनो बेबा मा सेन्टार आबौ guys, जों सोरगोफुरि मोनफैलायबाय नै नायलांदो एबारो गासैबो बिसोरो बेलेग जाथि आरो ना रावबो गैया माथो Nah, Sirgapuri ini jaga. So guys, ini jalan ini bang. So guys, naik गाखोबाय एबार गोजौसिनाव गाखोबाय नायनो एबार जागा गना बेयावनो फैगोन आरो ससे लामाया आन्दु जानाय बेयाव फैगोन एखिजाय नायदोबा रोमै रोमै नुहुरखायो ओइ नै आजिना देखावला ना guys दैयावनो माबा ओंखारनाया मा होनोथाय इयाव दङ इयो पागला मासोमोन ओइ नै खुगा फुदुंनाखाय नै नैजोंनो गाखोनो हायोमोन आरो गाखोनो हाबा गारिजों नैबे हाजोआनो खालामो गोजौआ ayo आरो इनियाव फाखासे गिदिंबावगोनसो आरो गाहायाव खनसे ओंखारबावगोनसो गामिखौनो मोनाखै लामा सिदा मोननो कंकिगाजुलि सिमाङाव दंखायो गामि मोनसेयानो माने फैबावना गोजानाव होमबाबो नुबायना गाहायजों दसे
Jalan lagi. Oi, ini nukan tadi kamu pun saya dah ber. Oi, ini juga selang gon. Pina, hot pina. Oi, tinggi bukan cel. Ini kayaknya berat loh kan. Ini berkah hewan karner aja. Yang jid jauh kapne kena ikon doang. Mojantar. Ada nak kau bayang sosial ini. Kali. Itu halang-lang tu lah. Golden Puri. Ini. Ada pokok ni. Duduk. Kira kondisi kanan gue di kita gitu dong. Oh, tuh oh, gue dengan lepas tuh. Ibarat kah hayang sama tangga tuh sih. Di maju kali nunggu hayang ada. Oke, bapak mencium pasang hari nunggu masuk hijau film deh. Gila nama? Một kiều. Sana kenal dia bar. Saya berani bara bawa kita punya ni kunci. Kan naik dek salah ya. Bawa. Sona jeli borai. Serga pura borai nudang. Ini sulu aja ni deh. Borai. Dia kan saya tanggung apa kalau apa? Tidak mungkin ada. Serga pura mundur lah. Dalam kemunakan. Ada fakir sih gini gimana menjauh? Keren lah. Nomor bagan nanti bisa saya senang juga. Bas domba usul garib sana. Domba kisi bas awak tay. Gari anak kaki gada sana.
जोंनियाव बास दंमोनलै सोरगोफुरि फैबाय आरोना जों नै मोनफैबाय दा ओमफ्राय आरो थांबावनांगौ ससे दंबावो ससे थांबावगोन आरो बैखौ खन्द'आवसो नुहुरनायावसो थांनांगौ जों दा मोनहैसिगोन दा जों एटा फट'ग्लसन थान्दा नालागे साबा हागोन स्ल'आव थांखानांगौलै बे जायगाया बिराद स्ल'आव थांखानांगौ बर'फोरा पार्टि जाफैदों सोरगोफुरियाव औ नै पार्टि जाग्राफ्रा नै लाबाय करि सिथु नै बन्थ' बयलार सेरथाम नामा लाबायदां सोरगोफुरियाव सेरब्रै ओमफ्राय नै जों दा थांगासिनो पार्टि जानो जायगायाव खर'फोरानो तिरिं पिरिंसो जालायलांबाय नायलांबाय थादो जों दा पार्टि जानायखौ खोन्थागोन आरो ना थांगासिनो दामानो फालो फालो दं मेथाइ जादोलां मेथाइ मोनसे ओइ गोजौआव जायोना गाहायाव जायो गाइस जोंनाबो देग लाबबा जागौमोन अन्थाइआ लांनोसै नामा गारि गरसे थिखोनानै माब्रा नै जोंना बिथाङा मा होनोमोनलाय बेरेंसि लाबोदों जिरायदों दालाङा नै ना नुवा नामाब्रा देग्लाय माथो नायानो गैला बिराद बरिया नुयोना गासैबो बेयावनो बर' हौवा हा गाइस बेयावबो बारदो माबायदि बारगोन आंथ' बारनो नै 1 तारिख खालि जानानै ओमफ्राय दैया ना नुगोन माथो नाखौ खेला नाखौ नुला माथो दैयाव ना नुयोमोन जों दै बारनो नागिरदों जायगा दं एसे दङ इयाव गैला जुथाया सिबाय दखानि आंना र' मबाइलखौ पकेटाव सोना लां नै दैयानो बारनो हायाखै मा जाबावगोन बारबाय सोरगोफुरि नै जों अन्थाइ गोजौआव गाखोना दं सोरगोफुरि नोंथांमोनाबो सोरबाफोर गोजाननिया जानोबा इयाव फैबानो जाबाय आरोना दालाङा बैयाव थाबाय
ओमफ्राय दा जोंनियाव थिकाजुलि माबानि बाहेरा आरोना ओरै मासबाद एरियानिफ्राय खैजाय जानो सोरबा फैयोबा फैदो आरो होद केला इखौ न'आव लानो थांनांगोनलै आं बरियावबा केला इथु ओइ सिथबा दा ओइ नुवाखै Ơi, bắt một cái đi. Chắc là làm cái đủ. hả đây là khá đông cùng bây giờ gửi la gửi ba đây Riêng xin một lần nữa. Thu thảo dân thì welcome, thu thảo dân thun Tài à? goodbye. ơi cha nó gùn này cha